गौतम बुद्धआ बबेयाव थैयामोन? लुम्बिनी, कुशीनगर, गवा, सारनाथ। बेनिनो फिननाया जागोन कुशीनगर। जायख्लंआव मोनबेसे गाब थायो? मोननै, मोनब्रै, मोनबा, मोनस्नि। बेनिनो फिननाया जागोन मोनस्नि। बाराद्राय लिपस्टिक लगायोब्ला मा बेराम जानो हागौ? टिबि, केन्सार, बिगुरनि बेराम, कब्ज। बेनिनो फिननाया जागोन केन्सार। मा बिफाङा बयनिख्रुइबो गोख्रैसिन देरो? थालिर, औवा, गय, खान्थाल। बेनिनो फिननाया जाबाय औवा। केलकुलेटरखौ सोर दिहुनदोंमोन? ब्लेज पास्केल, चार्ल्स बेबेज, गटफ्रिड उइलियाम लेबनिज, जन नेपियार। बेनिनो फिननाया जागोन ब्लेज पास्केल। दावराया बेसे बैसोसिम थांना थायो? 5 बोसोर, 9 बोसोर, 12 बोसोर, 20 बोसोर। बेनिनो फिननाया जागोन 20 बोसोर। जिबौ गुफुरखौ बबे हादराव मोननाय जायो? भारत, आमेरिका, चीन, जापान। बेनिनो फिननाया जागोन भारत। मा फिथाइनिफ्राय जों थाव मोननो हायो? थालिर, गय, रैमालि, नारेंखल। बेनिनो फिननाया जागोन नारेंखल। वाट्सएपआ भारतआव बबे मायथाइयाव फैयामोन? 2000, 2003, 2007, 2009। बेनिनो फिननाया जागोन 2009। भारतआव बयनिख्रुइबो बांसिन एयारपर्टआ बबे हादरसायाव दं? गुजरात, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, आसाम। बेनिनो फिननाया जागोन गुजरात। खिचड़ीआ बबे हादोरनि हादोरारि जाग्रा खाजा? भुटान, भारत, पाकिस्तान, श्रीलंका। बेनिनो फिननाया जाबाय भारत। भारतनि हादोरारि बिफा होनना सोरखौ मोनथिनाय जायो? जवाहरलाल नेहरू, भगत सिंह, महात्मा गान्धी, सरदार वल्लभभाई पटेल। बेनिनो फिननाया जागोन महात्मा गान्धी। अस्ट्रेलिया हादोरनि राजथावनिया मा? बेजिं, केनबेरा, टकिअ', बेंकक। बेनिनो फिननाया जागोन केनबेरा। बुहुमाव दैनि जौखोन्दोआ बेसेबां बाहागो दं? 25 जौखोन्दो, 45 जौखोन्दो, 50 जौखोन्दो, 75 जौखोन्दो। बेनिनो फिननाया जागोन 75 जौखोन्दो। भारत हादोराव मा बिफां गायोब्ला जेल जानाङो? लाल चन्दन, साल, गान्जा, राबार बिफां। बेनिनो फिननाया जागोन गान्जा। बुहुमाव सासे सुबुंनि महरा साबैसे मानसिनि महरजों गोरोबो होनना मोनथिनाय जायो? 2, 3, 5, 7। बेनिनो फिननाया जागोन 7। थालिरजों मा जाफायोब्ला मानसिया थैनोबो हागौ? दाउदै, गाइखेर, साहा, बिस्कुट। बेनिनो फिननाया जागोन दाउदै। महात्मा गान्धीया बेसे बैसोआव हाबा जायामोन? 13 बोसोर, 15 बोसोर, 18 बोसोर, 21 बोसोर। बेनिनो फिननाया जागोन 13 बोसोर। बुहुमाव बयनिख्रुइबो बांसिन हाजों लुजानाय न'आ बबे हादोराव बांसिन? भारत, आफ्रिका, चीन, आमेरिका। बेनिनो फिननाया जागोन भारत। अख्रांमाया जेब्ला साफा थायो बे समाव अख्रांमाखौ मा गाब नुनो मोनो? गोजा, गुफुर, गोथां, निला। बेनि फिननायखौ नोंसोर कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। गोजोन्थों।